Coba Jolikar. Chini Imam Tipalen. You udah berpilih kalau Chini Tipalen senam naik. You udah berpilih soal berpilih Chini Imam Tipalen senam naik. I berpilih long live. You udah berpilih long live. I just berpilih long live. Adisa long live. Parang tepat long live. I berpilih. Jin rok tam nimba ke gono obostan asung nang tini gono obostan asung mane hoilo जों एक मास सिगांनो डिक्लारेशन खालाय रिजाक सिनि सारा त्रिपुरा आईपीएफटी सेंट्रल कमिटी बाय जों सिद्धांत खालायजाक दिनैनि सालचानि बागै गण अबस्थान कक हइलो अबसे सिनि दिल्लीआवबो एकटा टीम थाङै ताबो रैली चलि दङ ताइ सिटिं डेमोन्स्ट्रेशन 10 टानि लगलगिनो बरक दिल्लीआवबो सेंनाय जंतर मंतर हायकाबा पार्लियामेंट बसकांगो जों तिनि सारा त्रिपुरायाव 33टा डिविजननि 33टा डिविजन जों गण अबस्थान चेङै दङ जों गण अबस्थान चेंमाने हइलो सिनि थानि दुइटा दङ मानथाय दङ दुइटा मानथाय हइलो एक हइलो त्रिपुरालेण्ड जों ताङै नांखा हिमालय जों नगो 184 जन राजानि बंशरक तिनि जाति दंमाने उपजाति आंनि थांखा जों 1949 15 अक्टोबर जेफ्रु माजार एग्रीमेंट खालायमानि स्लाय सिगां आफुर हिंगे जों जाति हिने सिजागमानि अहानि बुसा हायकाबा राजबंशी हिने जों तिनि चिनित तंमानि तिनि 1949 15 अक्टोबर नि यागोलो भारत हाकतरबाय जों माजार खालायका चिनि राजा बुबाग्रा थै थांमानि यागोलो जों तिनि अ जागा सकबायका जे जों त्रिपुरालेण्ड मानया हिंगे जों अहानि गमाय थांसिनाय आबन बागै त्रिपुरालेण्ड ताङै सानजाका हिमालय जों सारा त्रिपुरा नायसिगै नायखाके 100 नि बिसिङाव जों एकमात्र भारतनि सेंसन हायकाबा सरकारनि सेंसन हंगे जों 31% क्लाय नुकजागो ताइ जों प्राइवेट सेंसनाव जों नायसिगै नायखाके मात्र 24% सि जों सिजागो हायनि बागै जोंनि वान एजेन्डा हइलो जों त्रिपुरालेण्ड जों आबनि बागैनो नांखा जों त्रिपुरालेण्ड मायाखै जोंनि TTADC एरियानि जे 500,000 बर्षनि जे गोसाम जाति त्रिपुरासा जाति राजबंशरक तिनि जों कमानानै बागै थाङै दङ जों आबन बागैनो एक नम्बर एजेन्डा सानमुं त्रिपुरालेण्ड दुइ हइलो जेटा CIB 2016 8 तारिख फेब्रुवारिबो जे जागाव पार्लियामेंट आफ्रु राजनाथ सिंह स्वराष्ट्र मंत्री तंफ्रु पार्लियामेंट कक्ति हेजाक दंगो CIB सालो सारा भारतनो खलायनाय सारा भारत जुदि CIB चालु खलायनानै थांगा हायकाबा त्रिपुरा हावबो सारा भारत से खलायनानै थाङै दंगे सारा त्रिपुरायाव खलायनाय CIB जुदि चालु खलायखाय जिनि त्रिपुरा हावो जों संख्या गरिष्ठ तंमानि तिनि संख्या कमावै थांका जाति तंमानि उपजाति हिंका ता उपजातिनि अप टू डेट खलायजागै ताबो जनजाति हिंका तामो जों अ जागाव जुदि CIB चालु खलाय रिजाखा हिंके जों जनजाति मारा मा तंया आबो तो सियोर सारानो हायनि बागैनो CIB जों फुल्ली बाबे अपोज खालायो जों नासलेवो सेलेंगो जों CIB नो जों जुदि त्रिपुरा हाव जुदि CIB चालु खलायका हिंके जिनि त्रिपुरासा वंश 184 जन राजानि बसाबोतै त्रिपुरासा जाति हिंजागै तंनाय रक तिनि अहाव संका लघु अंगै तेबो कमाबोय वंचित बुमा करनि बसा हाय जों अंगै थानाय आमनि बागै जों थैनांगे थैरिनाय फाननांगे फाननाय जाननांगे जाननाय जायानांगे जायवै जों आन्दोलन खालायनाय बागै तिनि अ सालचानि बागै गण अबस्थान अबंका 2 एजेन्डा 3 एजेन्डा हलो NRC हलो 1949 15 अक्टोबर सिनि बररक 99% तंमानि त्रिपुरा राज्य तिनि चिनि बररक 24% सि तिनि संका फाइपाइसियो संका लोगो फाइपाइसियो हायनि बागैनो आयन फातारनि बांलादेशनि जे रुफुजिरक हाबि फाइनारक बर हिंगा दिनेर पन दिन बुमा बामानि बसाने थेके बरखाय गारि बायबावो सिनि बररक कक सानांमा क्लाय जागो सिनि आमा जोंनो 9 मास 9 दन्दि बहग तंगैनाय बाव सिनि आमा बसरा मासा खलायसि बाव जोंनो केव केवन बुमा तंना माग नैसि बाव साराय फेवा वानजैनि नुगै जों तंगो दिनेर पर दिन ताबुक फानो वानजै एरिया तै बांलादेशनि हजार फुजिरक त्रिपुरायाव प्रवेश अनुप्रवेश खालाय दङ हायनि बागैनो जों 3 नम्बर एजेन्डा जों अबनो नायो NRC त्रिपुरा राज्यआव चालु खालायनानै नांनाय जुदि NRC जुदि त्रिपुरा राज्यआव जुदि चालु खालाया हिंगाके जों थैरै फानरै NRC चालु खालायनानै NRC जत दिन पर्यन्त चालु खालाया
जों अहानि बसाङै राजानि बंसङै जों एनआरसि फानैबो कलेबो जों एनआरसि चालु खालामनाय आबोनि बागैनो जों जोंनि दिल्लीयाव थांजाक दङ जों सारा त्रिपुरानि 33टा डिभिजन नि बिसिङाव प्रतिति डिभिजनाव गण अबस्थान आजगै दङ जों जोंनि अरन हयतेनो जों सानानि मुङाव स्वराष्ट्र मन्त्री श्री अमित शाहजी ताई अ भारतबर्ष भारत हाकतनि जोंनि बुफा जोंनि नरेन्द्र मोदी न जों अ जागानि हयतेनो मीडिया इलेक्ट्रिक मीडियानि माध्यमेनो जों कहेर दाति दाति क्लाय एनआरसि त्रिपुरा जव चालु खालायनानै नांनाय 4 नम्बर हइलो जोंनि जों नुखा कय दिन नि बिसिङाव बिसि कायाखौ मास कायसाबो कायाखौ जों जोंनि 22 बছর हाय सपायका आगि त्रिपुरा जव तंमानिनो अरियां रक दम्बर बान थेमानि यागुलो जोंनि त्रिपुरा हानि मासाया मानंया दम्बर एरियानि जोंनि बर' रक जोंनि राजानि बंश रियां जनजाति रक एकेबारे रियां बंश रक दिनै हुक साथे साथे जानानै रुतुगै थांते थांते बरक मिजोरामाव थाङै सगैका मिजोरामाव थाङैबो बंनि आइडेन्टिटी सेक्रिफाइस जोंया बरका जागा तङै मान्या दिल्ली बुजागो दिल्ली तक्थर जागो दिल्ली बु रिफ्लेक्ट जागो हाइनि बागै बरक 22 বছর दरिया देवाइसा बंनि आसायमानि हाव ना आसायमानि हाव बिनि बंशनि बंशधरनि हाव ना हाव देवाइसा बरक फाइनाय चिनी कांचनपुर बसबास खालाय दंमायका 22 বছর दरिया होय जों कयेकदिन दरिया नुखा बरनो रेशन सब बन्द खालायरिखा बरनो उपजाति हिनैनाय बरनो रिफुजिस नाम रिखा आं सानानै मुचुङो अ हाव 12.5 লক্ষ जनजाति 19 दफा जनजाति हिन तंजानाय रक बरक खरक जाफानो बरक जनजाति बुया बरक उपजाति बुया बरक रिफुजी बुया बरक अहानि राजा 184 जन राजानि बंशनि बसासि बरक अथवा बरं तिनी रिफुजी हिने बरं रेशन सब बन्द खालायरिका हानि बागै जों 4 नम्बर एजेन्डा अबनो नारगो जों तांगि रिफुजी नाना नां जों रिफुजिया जोंनि मानथाय जोंनि रियां शरणार्थी कांचनपुर जे तंग तंगनाय रंनो बरं पार्मेन्ट सेटलमेन्ट बरं मारनाय रेन बरं रेशन सुबनि व्यवस्था खालाय मारनाय गभर्नमेन्टनि जे विभिन्न फेसिलिटी तंगनि बरं आबो मारनाय बरक मुनसुंखै थाङै तंनानै बागै अर्थ থেকে बहगक पुंनान থেকে सबकिछु नांगौ आ मानथाय आ अक पुंनानि आ टं थाइनो भारत गभर्नमेन्ट हाइकाबा त्रिपुरा गभर्नमेन्ट आबनो सफल खालायनाय बरं अहानि बसा अ जागानि नागरिक अ राजानि बंशनि बरं नागरिक रिनानै बागै आं कयजाओ 5 नम्बर एजेन्डा रइलो सिनि जागा सिनि अ त्रिपुरा जव ताबुक सिकफानो जों कायसा अफिस थाङो विभिन्न जागा जों थाङो आं अबनो साना मुसुख इलेक्ट्रिक मीडिया रावनि बिसिंतै सिनि अ हाउस जों सिजागो नरक बरनि फाइ हिने जों दिल्लीयाव थाङैबा आसाम आगरतला बा निनि विभिन्न जागा गुवाहाटी एंनि निनि विभिन्न राष्ट्र राज्यआव थांनि जोंनो सोङो नरक ब जागानि बरक इनगा जों राजा जों त्रिपुरा हानि त्रिपुरासा आफ्रु सागाके आलादा राज्यनि बरक तामसा नंनि हासि हिंगाय नरक ताङो उपजाति नरक एसटी सायजांना नां आबो ताङै बाहायके इंगिमान नंनि भाषा बाय त्रिपुरा राज्यआव ताङै भाषा सलिहांना नां ताङै बांला भाषा सलिहांना नां आ जागा आबोनो तैनो जों तिनि 5 नम्बर एजेन्डा र तयो ककबरक भाषानो नेशनल भाषा मा स्नामनाय ककबरक भाषानो संविधाननि रायदानि मुताबिक संविधान मा दानाय आबोनो चिनि 5 नम्बरनि चिनि एजेन्डा नरनि जे गण अवस्थान तिना सुंग आबो सारा त्रिपुरा जे आसुकुजाक तो नाका नरक जे नरनि जर्म जन्यको डिभिजन सिम दासो तो चिनि तिनि गण अवस्थान हइलो मास कायसा सिगां डिक्लेरेशन खालायजाक 33टा डिभिजन तिनि गण अवस्थान आजगै दङ जों तिनि 10टा निसिमि चेंलायो दिल्ली गण अवस्थान तंगने रग 10टा निसिमि चेंगो जोंबो तिनि जागा 10टा निसिमि चेंखा